बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। SCERTनि रां जाख्ल'नायनि गाहाय दायनिगिरि सासपेन्डेड IAS अफिसार शेवाली देवीनि फिसाजो बिजेता शर्माखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। SCERTनि 105 कौटि रां जाख्ल'नायनि गाहाय दायनिगिरि सासपेन्डेड IAS अफिसार शेवाली देवीनि फिसाजो बिजेता शर्माखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। शर्माखौ कर्ट अफ जास्टिसआ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरदों। गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ SCERT केसजों सोमोन्दो थानायनि दायाव बिजेता शर्माखौ हमदों। SCERT केसआव 4.99 कौटि रांखौ बिजेतानि एकाउन्टआव डिप'जिट खालामनाय मोननो हादोंमोन। EM रन्जित बसुमतारीनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि सानसेयावनो बेखेवनानै होयो गोबां लामा आरो दालां। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव थानाय सा बाथाबारि, लावख्रिगुरि, 4 नं सेरफांगुरि आरो दुनामारि गामिनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिआर सरकारनिफ्राय गोदानै मावफुंनानै होनाय लामा आरो दालांफोरखौ गावनि दोलोनि मावथिफोरजों लोगोसे फिथा हास'ना बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना 14 नं चिरां दुवार बिएफनि सिङाव थानाय बे बेंटल सेरफां ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा लामा दालां हान्था मेलानि थाखाय गोलाव समनिफ्रायनो जेंनायाव मोगा मोगि जानायनि उनाव गोदान सरकारनिफ्राय गोदानै लामा दालां मावफुंना होनायखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। बाक्सानि भुटानखुथियाव रायजोफोरनि बेरेखा। भुटानखुथियाव सुबुं सावस्रि बिरोंदामिन बिफाननि इनाय हाबा हुखा आरो बिफानारिनि हाबा हुखायाव गोजोननाय गैया रायजोफोरा। रोजा रोजा रायजोफोरा ओंखारबोबाय बिफानारिनि हेंथायै। रायजोफोरजों सावरायालासे बिफाना गावनि गोसो बादियै खामानि मावनायनि अजद थिखांदों आरो बेफोरबादिनो गावनि गोसो बादियै बिफानारिया खामानि मावनायनि अजद लाबोदों जायगानि रायजोफोरा। आरो जायगानि रायजोफोरा सुबुं सावस्रि बिरोंदामिननि हेंथायै गोख्रों बेरेखा खालामो। मध्य प्रदेशआव लामानि मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे जाथायाव जादों सा 15 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 25 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम। गंसे गोजौ दालांनिफ्राय हरखाब गाहायाव गोग्लैयो गंसे दावबायारि बासआ। मिथिनाय बायदिब्ला मध्य प्रदेशनि करगननिफ्राय इन्दुर फारसे गोबां दावबायारिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन गंसे बासआ। दिनै फुंनि समाव नुजाथिनाय बे जाथायाव जोखोम मोननाय सुबुंफोरखौ थाबैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिना मोन्दों। मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिया जाथायखौ दुखु मोननानै जिउ गोमानाय नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंनि नखरफोरनो 50,000 राङै अनसुंथाइ होनो फोसावदों। बिफानि बेरामखौ फाहामनो उन्दै हिन्जावसाया मदद मोनगोननि मिजिंजों रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबनानै खावलायहरदों। तामुलपुर थानानि सिङाव थानाय हाजारागाव फेराखाट गामिनि 33 बोसोर बैसोनि जुगु बर'आ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनानै दङ। जुगु बर'नि उन्दै फिसा हिन्जावसाया बिफानि बेराम फाहामथाय होनायाव अनसुंथाइ हरनो आखाइ खबजबनानै खावलायहरदों। जुगु बर'आ बेरामाव गोग्लैजेननायनिफ्राय लानानै दासिम 6 बोसोरसो जालांबाय आरो आथिं फारसेया थाबायनो हाया, नोरजिया जाना बिसनायावनो गोग्लैना थानो गोनां जाना दङ। बेरामाव गोग्लैजेननाय समनिफ्रायनो फाहामथाय होनो थाखाय गोब्राब नाजादोंब्लाबो दुखुथिया नखरा थोजासे रांखावरि गैयिनि थाखाय माखासे समाव फाहामथाय होबोनो हाबोआखै, जायनि थाखाय बेरामा गोब्राब जालांदों। दुखुथिया नखरनि सुबुंफोरा बेरामखौ माबोरै मोजां फाहामथाय होनो हागोन बिनि राहाखौ नागिरदों। जुगु बर'नि अनसुलि बिसि अनजुमनि राभा बर' आरो उन्दै हिन्जावसाया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, तामुलपुर बिएफनि MLA जलेन दैमारि, MCLA बिजित गोरा नार्जारि बिथांमोननाव आखाइ खबजबनानै मदद होफैनो खावलायदों आरो गासै गोसो अनफावरि रायजो राजाखौ गाहायाव होनाय एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों जा एसे हायो रांखावरिनि मदद हरनो खावलायदों।